जोंथ' मोनसेल' खोथा बुंगोन जे बर'नि भटखौ जाहाथे गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रा जाहाथे गावस्रा होनानै जाहाथे जोंनि माने लकेल पार्टिजों दैदेनजायो राजखान्थि हान्जाफ्रा जाहाथे जोंनि बिटिसिखौ सालायनोमोन आरो इन फिउचार जोङो बेखौबो नोजोर होनांगोन आरो जे बिटिसिखौ सालायनायनि जि दायित्व जोंनि लकेल गभर्नमेन्ट बा जोंनि बर' हारिजों सोरजिजानाय माने पलिटिकेल पार्टिफ्रानो इन फिउचारावबो माने सालायनो मोनथों जों बेखौ माने हास्थायो आरोखि। रौता ब्लकआवहाय इउथ बिपिएफ वुमेन बिपिएफ आरो लोगोसे बिएसइउनि जइन्ट वार्कार्स मिट लादों आरो बे हाबाफारियाव जोंनावहाय गोबां जोंनि वार्कारफोरा बाहागो लादों आरो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि दैदेनगिरिफोर बाहागो लाफैदों जोङो जोबोद मोनसे गोजोननाय मोन्दों आरो रौतायाव एबार माने बिपिएफआ फैबाय थानाय 2025नि जानो गोनां बिटिसि काउन्सिल इलेक्सनखौ देरहागोना 100% माने रोखा जाबाय मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ बावहाय इउपिपिएलनि सासे इएम दङ नङा होमबा बिथां इएमनिफ्राय रायजोफ्रा जाबायदि खोथा माने जाबायदि माने खामानि मावनायखौ आसा खालामदोंमोन बेबायदि मावनाय नुवाखिसै आरो बिथाङा सासे माने फेलार जाबाय बे ओनसोलनि जौगाखांनाय जेबो खामानि मावनो हायाखिसै बिथांमोना बुंदोंमोन जे रौतायाव माने बिटिआर सरकारा मोनसे डिजिटेल सिनेमा हल बानायनायनि खोथा दा जोङो नुबाय रौतायावथ' दासिमबो माने डिजिटेल सिनेमा हल बेबायदि बिथांमोना लुनो हायाखै बिथांमोनाथ' बुंदों गावसोरनि माने एचिभमेन्टआव लिरलायलायना होदों आरो जे रौतायाव मोनसे डिजिटेल माने अत्य आधुनिक मडार्न माने डिजिटेल सिनेमा हल लुफुंबाय होनना बिथांमोना बुंदोंमोन जोङो दिनै फैनानै नायफैदों रौतायाव खिन्थु जोङो दिनै प्रेक्टिकेलि बेबायदि नुनो मोनाखै आरो बिथांमोना बेबायदि फल्स माखासे खोथा बुङैनो दिनै माने 5 बोसोर बारलांबाय बे समस्तिनि इएमआ दिनै जेजेएम जल जीवन मिशननि सासे इएम बे डिपार्टमेन्टनि इएम आरो बिथाङा दिनै रायजोफोरनो बेसेबांखिनि लोंनाय दैनि बिथाङा जगायनो हाखो जोङो साक्सेस नुवाखै खालि थिखा होदों कनस्ट्राक्सन खामानि मावदों ठिकादारफोरा बिल दिहुनदों बेखिनियानो जोब्बाय खिन्थु मानसिफोरनि न'खराव दिनै माने बेबायदि गोग्गो लोंनाय दैनि बेबस्था खालामना होनो हानाय जों नुवाखै आरो बिथांमोना जिखिनि माने थिखा होदों कौटि थाखानि थिखा होदों माने मोनसेबो दिनै माने प्रजेक्टफ्रा साक्सेस गैया आरो बिनि थाखाय रायजोफ्रा दिनै बिथांमोना जे फेलार माने जादों खामानि मावनायाव बेखौ दिनै प्रमान जाबाय आरो बिथांमोना 2020 सनाव परिबर्तननि मुङाव जाबायदि रायजोफोरनाव भट बिदोंमोन जाबायदि गोबां माने प्रमिसफोर होदोंमोन बिथांमोना दिनै मोनसेबो गावसिनि खोथाखौ लाखिनो हायैनि थाखाय दिनै रायजोफ्रा फिन माने परिबर्तन नागिरदों रौताबासि रायजोआ आरो दिनै बिपिएफनो भट होनानै बिपिएफनिफ्रायनो एमसिएलए देरहागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै थांखि लादों थ' आयेननि मेटार जाहैबाय आरो बेखौ माने गभर्नमेन्ट हिसाबै मावनांगौनि दायित्वआ प्रमद बर' दैदेननाय गबिन्द बसुमतारिमोन दैदेननाय फेरेंगामोन दैदेननाय माने इउपिपिएल सरकार बिथांमोना सरकारि भाबै बिथांमोनखौ जेलाव बख'नायनि मिनिमाम मोनसे प्रसेस जोङो खालामनाय नुवाखै आरो इन्टारनेलिबो जोङो मोनथियाखै जे बिथांमोनखौ जेलनिफ्राय गबोनो थाखाय गभर्नमेन्ट हिसाबै जाखिनि मोनसे इनिसियेटिभ लानांगौमोन बेबायदि जेबो इनिसियेटिभ लानाय नुवाखै जोङो दासिमबो नुवाखै आरो जायनि कारनाव हयथ' बिथांमोननि गेजेराव दुखु मोननाय मोनसे हाबबाय आरो बिथांमोननि सायाव जि फोथायनाय बियो दिनै माने गैया जाबाय बिथांमोना जायनि कारनाव दिनै गावसोर निजा बबिया भाबै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि खुलिनो थाखाय बिथांमोना सिटुएसना बिथांमोनखौ बाध्य खालामदों होननानै जों सानो आरो